अबंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय हारि अलखदा मिथिंगानि खैफोदाव हाथों आफा अबंगसाय संसारा गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसारा गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय। खुलुमबाय। नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे बिसमुरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि 27 जे थान्दै जख'न्थाइ नैबे समाव फुंबिलिनि जे हाबाफारि बायदियै जे फिरफिला उरायहोदों नैबे समाव जों मिथिनानै लागोन जे नैबे हाबाफारिनि सोमोन्दै मा हाबाफारि लादों बा सोलोंथाइनि बागै बा नैबे गेलेमुनि बागै बा माबा मोनसे बिथांमोनहा मा हाबाफारि लादों नैबे समाव जों नैबे बिसमुरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि उनु बसुमतारी जों बिथांनिफ्राय मिथिना लानि। थान्दै जथुम्मानि गिबि हाबाफारि बायदियै फिरफिला उरायहोनाय हाबाफारि आरो मुंख्लं खाम्फा बिबारावनाय हाबाफारि दंमोन। बे हाबाफारिया जोब्बाय। दायो थान्दैसे उनाव जोङो बेयाव थान्दै मेलखौ जागायगोन। थान्दै मेलाव जोङो हांख्रायदों बिसमुरि ओनसोलाव थानाय गासै 65टा गामिनि मानगोनां गामि बेंगिरि आरो थान्दै गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन आरो मोनबा दालाइ साहेबसुनि मानगोनां मावथि बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन आरो जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जों मोनसे मोजां बेसिकेलि हा हुनि जेंनाफोर दं जों मिजिंथिदों जोंनि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोंनि बिसमुरि ओनसोलाव थानाय जेबायदि हा हुनि जेंना जों बेखौ सावरायलायनानै मोनसे लेभेलाव जों लांनो हागोन जों मिजिंथिदों। मानोना फरेस्ट डुइलार एक्ट बा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 जे आयेना पास जानायनि उनावबो जे बिसमुरि ओनसोलाव गासै बै समनिफ्राय सोलिबोनाय गामि हिसाबै फरेस्ट रिकगनाइज भिलेजआ गासै 8टाल' दं। बाखि गासै 65टा बर' गामिफोरानो बेयाव गासिबो फरेस्ट ब्लक हिसाबै जोंखौ नोजोर होबाय थायो गभर्नमेन्टआ। बिनिखायनो जोङो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो जे हा हुनि जे जेंना बियो सुस्रांजागोन आरो बे जेंनानि सायावनो जोङो दा स्पेसियेलि थान्दै जख'न्थायाव सावरायलायनाय जागोन आरो थान्दै जख'न्थायनि उनाव जोङो बाव मोनसे गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। बेखिनि हाबाफारिजों जों दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो सानसेनि हाबाफारि हिसाबै जोङो बेबायदि गुबुन गुबुन आयदाफोर लानाय जायाखै। बेयाव फुंबिलिनिफ्राय जागायनानै फिरफिला उरायहोनाय मुंख्लं खाम्फा बिबारावनाय बिनिफ्राय थान्दै मेल आरो बिनि उनाव गेवलां मेलनि हाबाफारिजों जोङो दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।